खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 3 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि खैफोदनिफ्राय आरायग' मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। वृष राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, जेंना गोनां सान। मिथुन राशि मुलाम्फा गोनां सान, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन, गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। कर्कट राशि गोथार सान, इसोरखौ सिबियोब्ला गावनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। सिंह राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ, गोसोआव गोबां दुखु मोननांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। कन्या राशि मेगनाव बायदि सानाय आलौनाय बेराम नुजाथिनो हागौ, गोबां खस्थ' सहायनांगोन, जेंना गोनां सान। तुला राशि गोबां हाबा मावनो थाखाय बिबान मोनगोन, गोसो होनानै मावोब्ला जाफुंसारनो हागोन, गाहाम सान। वृश्चिक राशि गोबां रां खहा जानो हागौ, मुवा बेसाद बायनाय समाव सांग्रां जानाया गाहाम, हेंथा गोनां सान। धनु राशि बेराम आजारनिफ्राय रैखा मोनगोन, गोग्गो देहा मोनफिननो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। मकर राशि नखरनि हाल-साला गोग्लैसोगोन, गोबां रांनि आंखाल नुजाथिगोन, गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। कुम्भ राशि गोसोआ दिदोम थागोन, मावनो लानाय खामानिफोरखौ गोसो होनानै मावफुंनो हागोन, गाहाम सान। मीन राशि गोबां रां-रुफा धोन आरजिनानै लानो हागोन, नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन, गोजोननि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।